Bye Moïse दाखुनि जोबथि नांगोन नै महेशआ। फैलायबाय महेश, फैलायबाय नै स्कुटिजों थांगासिनो। महेशनि स्कुटि लांफैदोंमोनलै, लालायबाय। 38 हाजाराव लादों दिनै गोदान नै डिअ स्कुटि। नैबे जाबाय टार्निं, टार्निं मोनबाय। इलाय नै स्कुटिया डिअ, बरिया कन्डिसन, गुड कन्डिसन। माथ्र किल'मिटारा 28ल' सालायनाय। नै इलाय गाखोदों आं। खोरोमदावा थांग्रोबाय, खोरोमदावखौ होसोगासिनो जोङो। नै बे जाबाय बरमारा थांनाय लामा। खोरोमदावखौ होसोगासिनो, मोनसिगोन। खोरोमदावा बारलांथारबाय दा, मोनगोन र'। खोरोमदावखौ मोनसिगोन, मोनसिगोन। नै बेनो थांगासिनो जों। लोगोफोर, मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामदाबाव। नै हा थांगासिनो।